खुलुमबाय दिनै 25 डिसेम्बर 2023 समबार बर'दिननि थाखाय साखा-फारा खालामबाय थानाय समावनो अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगाव ओनसोलाव क्रिसमासनि डेक'रेसन खालामबाय थानाय जायगायाव वालआ हरखाबै बायना गोग्लैसिननायाव सासे वाल साखाथियाव जिरायबाय थानाय सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय राजनन्दन पासवान, मालिगावनि थागिबि। बारग' पुलिस अफिसारखौ गावथारबाय। जम्मु एन्ड काश्मीरनि बारामुल्लायाव सासे बारग' पुलिस अफिसारखौ मस्जिदाव फुजा खालामबाय थानाय समाव हरखाब सिनाय मोनै सुबुङा गुलि गावनानै बुथारना स्पटनिफ्राय खारखोमालांदों। थैनाय पुलिस अफिसारनि मुङा जाबाय मोहम्मद शाफी। दा बे जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय नायबिजिरगासिनो दङ। शिबसागराव आलफा उदां उदखारि आफादजों लोब्बा थानाय सासे सुबुङा पुलिसजों गुलि गावजादों आरो गोब्राब जखम जादों। पुलिसआ बेखौ नुनानै थाथ'नो होनायाव थाथ'यैनि जाहोनाव फायारिं खालामनायाव बे जाथाया जादों। गुलि गावजानाय सुबुंनि मुङा जाबाय पल्लव ज्योति गगৈ। महाराष्ट्र रायजोनि तानेआव सासे 47 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिसिनो फन खालामनानै भइसखौ खोनासंहोनानै गावनि जिउखौ दुलुं लानानै गावनो फोजोबदों। बिसि आरो फिसायनि गेजेराव फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जाखांनायनि उनाव बिसिया गावनि नखराव थांदोंमोन, रागा जोंनानै थांदोंमोन। बेनि जाहोनाव बे जाथायखौ खालामदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय सुधाकर यादव आरो बिसिनि मुङा जाबाय संजना यादव, 31 बोसोर बैसोनि। क'क्राझाराव सासे सुबुंखौ आथिं दानफायदों। रायमना हाग्रामायाव हाग्रा बिफाननि मावथिफोरनि दादागिरि सोमजिदों। हाग्रा बिफाननि मावथिफोरा सासे गोरिब थाखोनि बन फाननानै जाग्रा सुबुंखौ गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। मावथिफोरा सासे बर' सुबुंखौ गोरिब थाखोनि सुबुंखौ आथिं दानफायदों। आथिं दानफायजानाय बर' सुबुंनि मुङा जाबाय दाब्ला नार्जारि। होसोनानै दानदों, दानख्लाबदों, रोदा जलायनाय दानदों। फैनोबो मोनाखै। रायमोनाव नायफैबाय, रायमोनावबो गैया। रायमोनाव लाबोआखै। हाग्रायाव रायजोनो नागिरनानै मानबाय दंमोन। बेखौ नुनानै थिखोनानै लाबोबाय। रायमोना अफिसाव सोबाय, डिमान्डखौ खालामबाय। जोङो जा थैनांगौ बेखौ थैगोन। डाक्टारनाव थिनहरबाय, डाक्टारनाव फैबाय। दा जोङो सराइबिल डाक्टार खानायावसो दङ। जेबो जों मिथिला बेखौ। दा क'क्राझारावसो लांनांसिगोन बायदि मानसिखौ हायाखै, रायलायनोबो हाया। थाखाबो गैया। न'खौ अबस्थाफोरखौबो नायबानो नुगोन गावसिनो। जेबो गैया। गामिनि नामा? माबा जानालि। मा जादों जाथाया? माबा बन लायनो थांदोंमोन। ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो। ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन। गिनानै खारनायाव माबा गनजों खुबैफायदोंनो। गनजोंहाय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय। ओमफ्राय खारनो हायाखिसैनो। ओमफ्राय दाननानै गारबोदोंनो। सोरखौ? आंनि हौवाखौहाय। आथिङावहाय। मा नाम नोंनि हौवाना? दाब्ला नार्जारि। सोर दाना? गावबो माबा फरेस्टफोरखौहाय होनदों। ओमफ्राय मानसिखौ दानग्राखौ सिनायाखैनो गाव। बोरै खबर मोनखो नों? माबा लोगोफ्रा नागिरदोंमोन, बाहाय हमना लाबोदों खोमा होननानै जों अफिसाव नायफैदोंमोन। ओमफ्राय लाबोआखै मानसिखौहाय। ओमफ्राय होनबालाय हाग्रायावनो दङ बे होननानै नागिरहैदों। साबेसे दंमोन बिसोर? जोङो हिनजावफोर गोजा माबा 10 जनसिम दंमोन। दा नोंनि फिसाइखौ जे बिदि दानबाय, मा बुंगोन नों बे समाव? आङो आंनि फिसाइखौ दानाय हिसाबै आंहा थाखा फैसाबो गैया। एसे दानाय हिसाबै एसे खरसखौ होजानो लुगैदोंमोन आङो। मानो थाङामोन जेनेबा बे हाग्रायाव? बन लायनो थांदोंमोन। दंफां दाननो थांदोंमोन नामा? बन बे फिसा फिसौ बना बेखौहाय लायनो थांदोंमोन। साबेसे थाङोमोन? बे साथामसोल' जागौमोनदां। फरेस्टफ्रा मा बुंदों दा? फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा। दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों, दाननानै लादों होननानै बुंदों। आं रायलायनोबो रोङा नालाय बुजिया आङो एसामिससो। ओमफ्राय नोंनि फिसाइया मा बुङो? गाव दानदोंना बिसोरखौ दानदों होना? बिसोरखौ दानदों होननानै खिन्थादों आंनो। आथिङावहाय दानदोंनो। ओमफ्राय रोदाबो जजोबदों होननानै खिन्थादों। थोंसेल'। ओमफ्राय थोंसेया ओरै दानफ्राम दुमफ्राम एसे एसे। दा बहा लाबोखो नोंसोर? जोङो बाव सराइबिलावहाय लाबोबाय। हस्पिटालावहाय। दा मा थासारियाव दङ? आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव डाक्टारनाव। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि।